खुलुमबाय। गिबियावनो आङो नोंथांमोन बयखौबो मोनाबिलिनि हामलायनाय जासिदों। दिनै नोंथांमोनखौ बेवहाय लिंनानै जोङो अल बिटिसि नन डिभिसि डिग्री कलेज एमप्लयिज एसोसिएशननिफ्राय जोंनि बिटिसिनि मानगोनां सीएम प्रमोद बर' सार, आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार, आसामनि केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म सार आरो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, इउबिपिअ आरो एनडिएफबिनि मोनब्रैबो फेक्सननि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो दिनै रोजा रोजा साबायखर बावदों। मानो होनना बुङोब्ला जों दिनै 40 बोसोर 35 बोसोर भेन्सार कलेजाव खाथिना थानाय फोरोंगिरिफोरा बे बिटिसिनि 6.3 दफाखौ खावसेबाबो मावफुंनायनि गेजेरजों जोंनि जिउआव दिनै मोनसे गोजोन थासारि फैनो हादों। जोंनि बे उखैहाबनानै थानाय, गांहाबनानै थानाय बा गोबां खैफोदजों मोगा मोगि जानानै थानाय फोरोंगिरि आरो बेनि अफिस स्टाफफोरनि जिउआव मोनसे सोलायनाय फैगोन होननानै जोङो मिजिंथिदों। मानो होननानै बुङोब्ला जोङो बेवहाय दिनै 40-35 बोसोर जेबो बेथन गैयाजासे जों खामानि मावबाय थादोंमोन आरो बेखौ मैया जोङो 28 डिसेम्बर 2023 मायथाइयाव प्रभिन्सियेलाइज खालामनायनि गेजेरजों जोङो बेबायदि थासारिनिफ्राय एसेबाबो उदां जानो हासिगोन होननानै जोङो सानदों। आरो बेखिनियावनो जोङो मोनसे खोथाखौबो बुंखानो नागिरदों जे जोंहा गासै जोंनि एसोसिएशननि सिङाव गं 15 दङमोन आरो जोंनि एसोसिएशननि बाहेरावबो बिटिसिआव माखासे भेन्सार कलेजफोर दंबावोमोन। दा बिथांमोननि कलेजफोरखौबो नायनानै जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमोद बर' सारा बुंदों जे बिसोरनि फिजिबिलिटिखौ नायनानै जों सम बायदियै फेस्ट मेनाराव प्रभिन्सियेलाइज खालामलांगोन होनना बुंदों आरो जों बिथांनि बे बुंनायखौ जोङो जोबोद बरायदों, बाख्नायदों आरो जोंनि गं 10 कलेजफोरावबो माखासे फोरोंगिरि बा अफिस स्टाफफोरा प्रभिन्सियेलाइज जायाखै, बिथांमोना थालांदों बिभिन्न जाहोनाव। दा बिथांमोननि बे थालांनायखौबो जोंनि बिटिसि सरकारा जोबोद नायनानै, मोजाङै नायनानै जे खम समनि गेजेरावनो बिसोरनि पस्टफोरखौबो प्रभिन्सियेलाइज खालामगोन होननानै जोङो मिजिंथिदों। आरो बे मिजिंथिनायजों लोगोसे जों मानगोनां जोंनि फोरोंगिरि लोगोफोर जाय बिथांमोना थालांदों बिथांमोनखौबो जों बुंनो नागिरदों। मैया जोंनि बिटिसिनि चिफ सारा बुंखादों जे जायफोर कलेजा थालांदों, जायफोर फोरोंगिरिफोरा थालांदों बिथांमोनखौबो सप्तासेनि गेजेराव लिंनानै बिसोरजों रायज्लायनायनि गेजेरजों बिथांमोननि थाखाय माबायदि मोजां राहा लामा लानो हायो बेखौ जों सावरायगोन होननानै बुंदों आरो मोनसे मोजां डिसिसन लानानै बिटिसिनि जि इडुकेसनेल जि परिबेस थासारि बेखौ मोजां खालामनो नाजागोन होननानै बुंदों आरो जोंखौबो बे थासारियाव मदद होनो थाखाय बिथाङा खावलायदों। आरो जोंबो खोथा होदों जे बिटिसिआव बे गं 10 कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि गेजेरजों गोजौ सोलोंथाइनि जि थासारि बे थासारिया एसे नङा एसेब्लाबो इमप्रुभ जागोन होननानै जोङो मिजिंथिदों। जोंहा दङ जे गासै गंबा डिस्ट्रिक्टआव, उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दङ जोंहा डिमाकुसि कलेज, बेनिफ्राय भेरगाव कलेज, तामुलपुर डिस्ट्रिक्टआव दं तामुलपुर कलेज, तामुलपुर डिग्री कलेज, बेनिफ्राय बाक्सा डिस्ट्रिक्टआव दं जोंनिया मुसुलपुर कलेज, बेनिफ्राय कक्लाबारि सापागुरि कलेज, चिरां डिस्ट्रिक्टआव दं जोंहा बर' बाजार कलेज, बेनिफ्राय रुनिकाटा कलेज, बेनिफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दं जोंहा गुरुदेव कालिचरन ब्रह्म डिग्री कलेज टिपकाइ, बेनिफ्राय जमदुवार कलेज। दा बे गं 10 कलेजा जोंहा मोनबा डिस्ट्रिक्टखौ मिलायनानै गंनै गंनैयै जादों आरो जों बिदि खोथाखौ नोंथांमोननि गेजेरजों दुलाराय आसामनि रायजो राजाफोरनो बुंनो मोननानै गमामायैनो गोजोननाय मोनदों। जोंनि गोसोआव दिनै बेसेबां गोजोननाय फैदों बेखौ जों दिनै बुंख'नो हाया। मानो होनना बुङोब्ला जों दिनै 40 बोसोर 30 बोसोर 35 बोसोर जेबो बेथन गैयाजासेनो जोङो कलेजनिफ्रायनो थाइसे थाइनै थाखाजों जोङो जोंनि गथ' गथायफोरखौ जों फोरोंनो नाजाबोदोंमोन आरो बे नाजाबोनायाव जों दिनै प्रभिन्सियेलाइज जानायजों लोगोसे जों जोबोद गोसो गुदुङै जोंनि गथ'फोरखौ जोङो मोजां सोलोंथाइ होनो जोङो गोसो थुलुंगा मोनगोन होननानै जों सानदों। आरो बिनि थाखाय जोङो मानगोनां बिटिसिनि जोंनि चिफ प्रमोद बर' सार बिथांखौ जों आरो खेबसेबाव जों धन्यबाद होनांगोन। मानो होनना बुङोब्ला बिथाङा जोबोद खस्थ' खालामनायनि गेजेरजों बे गं 10 कलेजफोरखौ दिनै लाना फैनो हादों। आसामावबो दिनै कलेज प्रभिन्सियेलाइजेसन जायाखै, बन्द' जाना दङ। बेबायदि अबस्थायावबो जोङो बिटिसि सरकारनि नाजानायाव गं 10 कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हानाया जोंनि थाखाय जोबोद दुगानाय बाथ्रा होननानै जों बुंनो हागोन। आरो बेजों लोगोसे बिटिआर जि सुक्तिनि 6.3 दफायाबो एसेब्लाबो मावफुं जाजेनबाय आरो बेजों लोगोसे लासै लासै गासैखौबो मावफुंजालांगोन होननानै जोङो मिजिंथिदों।
सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।